이제 তিনি 사리고 প্রায় 7টা সময় 사자만 파면 동거 하얗게봐 그나 사자는 কারণ 살sa সময় 동 굴라 kan baga siglet en kha 레제 저도 쿠션 ঠিক 마이카 저도 쿠션 티야 dabu su jara koita sida ko contest khane ko thagla jakha 바보스 저랍তই তো ফাইনাল সুগিয়া ক আমি যত কুশন রেডি আমরা 36 저랍তই তো কনফার্ম ओमफ्राय सारिगा बुबागरा जेफ्रु सावा आफोर नुस्राय सिरके सायमाना sal kisa saga jeng saima ga je dor ba i50 phayan toma da i50 response bo hai da hu jara आबला आं कसरो गरिखो अब बुबागरा न सायमाना कारण मिटिं तो बुबागरा मैसुमाबा अच्छा सर जे डिप्लोमा खानि फाइसिं तै मान्दै कन्स्टिट्युएन्सि अ जे खरतमनि बुं थाइका आबनि बिसिंग पाइथागो गोबां मा केबे मुं तंगनि बिसिं तै पाइथागो मन रिजाका आबनि बिसिं तै तां बंतै आनो फाइकानि जेसन बिसिनि कतम साइमान मन आबा हाय कुनो कौर खबर खनायाखो नते जे ताबो सुमनि बुमु खथाम फाइका आनो रिंजाका माबा हाय कुनो खबर आं खनायाखो दा नोंसोरनि थां साइमानो जों दिनै सामु पाइलेया सामु खायनानै दिनै फाइका सामुं जा मटा मटि जों आगु जाग न आबो साराथाय कुनो साइमे केकेटनि बिसिनि तै कोनो प्रग्राम सालायजालिया अब तो बुबागरा आगिन सिबुनु साजा बुबागरा न डिसिसन ना बुबागरा न आपन साकलाय ने अब जे बुबागरा खाइ थमो अब न फाइनल बुंनाय last kok he suna musuma ga taklai tiprama khani ngai bujung no koita ason do jak nai ba koita ason do jak ka da hu jara अब बो ताबो डिटेल जों माइना ख आव बुबागरा थानि न बुबागरा न अब जेफ्रु साकलाय न आपन सायमाना दा के नासिं ता करि खाबला जरा एगो 7:30 ने परे एनी टाइम नाय हायाकाबा खाना पूरा क्लियर नाय खाना gar nang bo ken bo sikto bu sana ning kha ताबो लिसि बाहिर गएको अब न बाहेक बसिदो बासा न बासा सब